যেখন সরকার গঠন করা হয়েছিল ইয়াত বহুত উন্নতি হব, কিন্তু আমি দেখিবলৈ পালোঁ একই হওয়া নাই। इनफरमेशनफोरखौ नायोब्लाथाय बिपिएफ दोलोआ रोखा 2025 मायथाइयाव सरकारा दागोन। फैगौ समाव जितु 2025 मायथाइयाव जोङो माने बिपिएफ दोलोखौ लाबोनो थाखाय गासैबो खामानि मावनांगौ। नेशनेल पार्टी बिजेपिनि जितु डमिनेन्स, बे डमिनेन्सआव थायोब्ला जोंनि 35 लाख जिखिनि बर'फोर दङ बिसोरनि फिउचारा एसे खोमसियाव थांगोन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ फिन जासिग्रोनानै नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ आपडेट लाबोदों। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। नै दा जोंना खाम्फा बरगयारि सारा जेन'बा मैया इउपिपिएल प्रमद बर' सारजों मैया जयनिं जाबाय आरो आखाइ हमबाय। दा बे जयनिं जानाय आरो आखाइ हमनायजों लोगोसे गोबां दा इउपिपिएलनि माखासे नेताकर्मीफ्रा बिपिएफआव खारन हाबगोन नामा बेनि मोनसे इसारा बा हाबबायबो नामा। दा बेजोंनो लोगोसे खाम्फा बरगयारि सारा जुदि बिपिएफखौ नागारनायजों लोगोसे बिपिएफआ गोबां खहा जागोन नामा, ना इउपिपिएलनि मानसिफ्रासो गोबां बिपिएफआव जयनिं जागोन। अब्ला रायजोफोर, नै दा मोनसे मिथुन स्वर्गियारिया मोनसे रोखा बाथ्रा फोरमायदों। दा इउपिपिएलनि आइटि सेलनि दे बिसोर मोनसे बाथ्रा फोरमायदों। आरो गोबां जाथि जनगोष्ठी, गोबां हारि ट्राइबनि मानसिफ्रा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयनिं जानो थांगासिनो दं। अब्ला रायजोफोर, दे नोंथांमोनहा जे भिडिअखौ फुरायैनो स्किप खालामालासिनो नायलां, अब्ला बुजिगोन। फै जों बिदिब्ला भिडिअखौ खोनासंनानै लागोन। बेयावनो आङो आंनि सिनायथिखौ होग्रोनो नागिरदों। आंनि मुङा मिथुन स्वर्गियारि, आंना समस्थिया दिहिरा। दिनै जितु मोनसे थाखानाय रुलिं गभर्नमेन्टआव थाखानाय हान्जाखौ गारनानै फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों गोबां सम अबजार्भ खालामबाय थादों। जेनेबा नोंथांमोना नुगासिनो मोनसे नेशनेल पार्टी बिजेपिनि जितु डमिनेन्स, बे डमिनेन्सआव थायोब्ला जोंनि 35 लाख जिखिनि बर'फोर दङ बिसोरनि फिउचारा एसे खोमसियाव थांगोन नामा, बेखौ जों नोजोर होनानै नुदों। मानो होनना बुङोब्ला गोबां जिखिनि 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा मावनाय खामानिफोर, बे खामानिफोराव जों नुबोगासिनो खायसे अभाब अभिजग बेफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै। दा जोंहा बर' हिसाबै जों नुबाय जिखिनि जोंनि सुबुं अनजिमा, बे सुबुं अनजिमायाव जोङो मोननै गाहाम जों आन्सलिक दल जों सालायनानै लाखिनो हानाया बहुद गोब्राब। मानो होनोब्ला जों गोदोनो मिथिगौ ब्रिटिशफोरा जोंखौ मा खालामदों, डिभाइड एन्ड रुल। जेरैहाय जोंहाबो दिनै मोननै गावबाय नालाय, डिभाइड एन्ड रुल, जोङो सोरखौबा खोमायाव हमगोन, सोरखौबा आथिङाव हमगोन, बिदिनो गादबनानै दोननो नाजागोन। दा बे खेथ्रआव सारा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरा बुजिनायनि सम जाबाय, लाइमोनफोरा बुजिनायनि सम जाबाय, जाहाथे फैगौ समाव जितु 2025 मायथाइयाव जोङो माने बिपिएफ दोलोखौ लाबोनो थाखाय गासैबो खामानि मावनांगोन। लाइमोनफोरा दिनै बुजिनांगोन जोंहा जितु जोंनि संस्थापन, लाइमोनफोरनि जितु थांना थानायनि जिउ राहा, 5 बोसोराव जों दिनै नायबाय मोनसेबो माने जोङो पस्टफोराव माने मा खालामनाय, बेखौ पस्टफोरखौ फिलआप खालामनाय बेफोरखौ जों नुवासै। दिनै बुंनो थाङोब्ला आं मोनसे एनजिअ खामानि मावोमोन। बे एनजिअ खामानि मावनानै सारा बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं गासैबो स्कुलफोराव आं हाबदों। बेयाव आङो अभाब अभिजोग आं खोनासंदों। बेयाव नुयो जोङो मोनसे स्कुलावनो अबावबा 12टा गाहाम पस्ट खालि दङ, अबावबा साइन्स टिचार गैया, अबावबा माने हिन्दी टिचार गैया। दा बेफोरखौ सुफुंना होनायनि दायथ'आ सोरनिमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा बुङो क्वालिटि इडुकेसन। क्वालिटि इडुकेसना माब्ला फैगोन? क्वालिटि इडुकेसना फैनांगौब्ला जोंनो नांगोन क्वालिटि टिचार। दा बेबायदि क्वालिटि टिचारफोरखौ जुदि जोङो समाव एपइन्ट खालामाबा जोंनि जितु गोदान जेनेरेसन, बे जेनेरेसना मालाबाबो माने जोङो साक्सेसफुल जानो हानाय नङा। दा बेफोर नोजोरखौ नायनानै जोंनि जितु माने बिटिसिनि थाखानाय जिखिनि गोहो फांसन, बेफोरखौ जोङो बाहायोब्ला जों जुदि मोजाङै गावनि माने जितु अट'नमास जितु जोंनि काउन्सिल, बे सेल्फ गभार्नेन्सखौ जोङो खोमानानै लादों होननानै जों बुंनो हायो आरो। दा बेखौ जोङो नोजोर होनानै जितु सेल्फ गभार्नेन्स, सेल्फ पावारखौ जोंनि ट्राइबेलफोरानो, ट्राइबेल हिसाबैथ' मैखोम जों बर' हारियानो बुंनानै लाजायो बेयाव। दा बेखिनि गोहोखौ जोङो मोनफिननो थाखाय जोङो 2025आव जरदारै जुजिनांगोन। लोगोसे आं गासैबो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा रोंखा रोखा लाइमोनफोरखौ खावलायो, जाहाथे नोंथांमोना नुखानाय जितु प्रब्लेम,
बे इस्युखौ नुनानै नोंथांमोना जुदि न'आव सिरि सिरि थायोब्ला लासैनो जोंनि जिथु अस्तित्व बर' हारिनि जिथु थांना थानायनि मोन्थाय बे मोन्थाया लासैनो जोंहा गोमालांगोन होननानै आं सानो। बेखायनो दिनै गोख्रों भाबै मोनसे डिसिसन लानानै जों दिनै बिपिएफ दोलोआव जइन जानो थाखाय जों आवगायबोदों आरो आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोंखौ जिबायदिहाय बिपिएफ दोलोआ अनसायनानै लादों आरो जिबायदिहाय जोंखौ माने खोथा होदों बेखौ जों मावलांगोन आरो गोबां समनि गेजेराव जों नुबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि जिथु सिंनि बाथ्रा बेफोरखौ रायजो राजा नोंथांमोना मिथिनो थाखाय सम नांगोन। बेखौ जों लासै लासै जोङो जुजिलांगोन आरो लासैनो जिखिनि जोङो नुनाय जिथु डाटा जिथु इनफरमेसन बे इनफरमेसनफोरखौ नायोब्लाथाय बिपिएफ दोलोआ रोखा 2025 मायथाइयाव सरकारा दागोन रोखा। आरो बेखायनो आं दिनैनो बुंखाबाय जाय बिथांमोना गोनो गोथो जानानै दङ इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गोख्रैनो बिपिएफ दोलोआव जइन जादो बेखिनिखौ आं बुंनानै फोजोबनाय। মই যোৱা দিনবোৰৰ আমি সদৌ সান্তাল ছাত্ৰ সন্থা গোসাইগাঁও জিলা কমিটিৰ উপসভাপতি আছিলোঁ আৰু বহুদিন পৰা মই অল সান্তাল ষ্টুডিঅ'তে কাম কৰি আছিলোঁ। তো আজি মই বিশেষকৈ আমাৰ বিপিএফ দলক ভাল পাই আমি আনুষ্ঠানিকভাৱে আমি যোগদান কৰিছোঁ। আগত কোনবা পলিটিকেল দলত যোগদান আছিল? পলিটিকেল দলত মই যোৱাবাৰৰ ইউপিপিএল দলত আছিলোঁ। তাৰপিছত আমি সেইখিনি ৰিজাইন কৰি মই সদৌ সান্তাল ছাত্ৰ সন্থাৰ গোসাইগাঁও জিলা উপসভাপতি হিচাপে আমি কাম কৰিছিলোঁ। তো আজি মই বহুত চিন্তা কৰাৰ পাছত বিপিএফ দলত আজি মই যোগদান কৰিছোঁ। কিবা কাম কৰিব বুলি নিশ্চয় ইয়াত বহুত কথা আছে কাৰণ আমি যোৱা দিন পৰা আমি চাই আছিলোঁ যে আমি এটা সময়ত চিন্তা কৰিছিলোঁ যে নতুন যিখন চৰকাৰ গঠন কৰা হৈছিল ইয়াত বহুত উন্নতি হ'ব, কিন্তু আমি দেখিবলৈ পালোঁ একো হোৱা নাই। যাৰ ফলত আমি বিকল্প হিচাপত আমি বিপিএফ দলক আমি সমৰ্থন জনাইছোঁ আৰু আজি মোৰ লগত বহুতখিনি আই মাতৃ বা মোৰ বন্ধুসকলে লগত যোগদান কৰিছে আৰু আমি আশা কৰিম অহা দিনবোৰত আমাৰ জমদুৱাৰ বা আমাৰ বিটিচিত আমাৰ বিপিএফ চৰকাৰ হ'ব, এইখিনি আমি বিশ্বাস ৰাখিছোঁ। সরকার অলরেডি বিউপিপিএল সরকার বনাই আছে, তথাপি আপনি বিপিএফত আহিছে না? ইয়াত চাব লাগে, ইয়াত আমি উন্নতি চাব লাগিব। আমি চৰকাৰৰ কামটো চাই ভাল নোপোৱাত বা উন্নতি পদত তেখেতে নলোৱাত আমি বিকল্প হিচাপত আমি বিপিএফক সমৰ্থন জনাইছোঁ।